turunnya. Beda. Mana जोंनि समाव दामग्रा देग्राखौ सिखायना लानो रोङासै नालाय दा दुल दामग्रायानो खासेल' जानानै दं जों गामियाव गासै रायजोखौ लानानै जोंनि अतिलापारा रायजोआ दासिम मोजाङैनो बैसागोखौ फालिबाय दं ini maile mikina maile rone ini nanglasna dong ini Good morning लोगोफोर गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम बैसागुनि थरायनाया मा बुङो गाहाम हामलाय हरनाय जासिहरनाय थाबाय मानो होनबाथाय दिनै रायजोफोर ओंखारनांदो मेडामालाय मेडामा थांनो हागोन ना हो मेडामा एसे बोरैबा जाना दं माने एसे उसुबिदा देहानि थाखाय आंनि बारो थांनो हाया लोगो ओमफ्राय दा जों थांनोसै मेडामा न'आव थाथ'सिगोन ओमफ्राय दायो रायजोफोर फैबाथाय माने रायजोफोरा फुल न'खराव गिदिंगोन आरो माने रायजोनि न'खराव गामिनि रायजोनि न'खराव बेनिफ्राय दा जोंना न'खरनो बेलेग जायगायाव थाहैनाय दङ माने आलिगुरियाव आलि मोखाङाव थाहैनाय दङ इयाव थांसिगोन दा माथोरना इले माइले इनि माइले मिखिना माइले रने इनो नांलाजोबना दं इनो मोजाङै खालामनानै नागिरबावबायसो नामा नोंना इदिनो नै मोजां खालामनो नागिरबाथाय हेबो मानसिफोरा मिथिगौ हिनजावफोरनि गियानानो इदि इनो नै जाबा खासि ओंखारबोबाय ओमफ्राय आरो जाबैनो नेना दंबाय दं थांनोसो थांदो मा थांग्रोदो खोनादों बेयाव नै खासे नेना दं थरायनाखौ आं दा गारिजों थांसिगोन माने इसोरो इखिजा थाबायनानै थांसिगोन इनिफ्राय आङो गोजानाव नालाय आं गारि लांफागोन मानो होनबाथाय दायो आं फैग्रोनांगोन नालाय फैग्रोनायनि कारनै आं दा गारिखौ लानानै थांनोसै नायलांबाय था आं न'खराव थांनानै खोथैहैगोन जोंनि गामिनिफ्राय उथिबोनाय बेलेग जायगायाव माने लामा खाथियाव उथिबोनाय फार्स्ट न'खराव हाबनानै ओमफ्राय एबार सेकेन्ड न'खराव फैबाय नै ज्र' फैजोब्बाय गासिबो गथ' गथाय गामिनि बोराय बुरि माने एसेबांबो माबा गैया जोंनाव माने सल' लालायनानै जेरै बेलेगफोरा जेरै सल' लालायनानै मोसायो माने जोंनाव एसेबां इदि जाथ'वाखै नङा दा माने लाखै आपग्रेड जाबोबाय दङ माने आपग्रेड जाबोबाय थाबासो एसे मोजां जागोन नालाय माने गोदो एसेबां माबा गैयामोन दामनाय देनायनि रोंस्लाबा गासिबो दा नै जमानो फैजोब्बाय आरो लामायाव बेफोरबायदि फैयो सावदुर बिथा ससेयाव दादो जोंनावथ' एसेबां ओरै दामनो गोरों मानसिथ' गैथ'वा बिदिनो जों बोसोरफ्रोमबो लासै एसे डेभेलप जाबोगासिनो आपग्रेड जाबोबाय थानाय आपग्रेड जाबाय दङ दा बिदिनो जोङो बोसोरनि गोदान बोसोरखौ बैसागु बोसोरखौ जों बिदिनो बिदाय होनो सानबाय गासै रायजोखौ लानानै जोंनि अतिलापारा रायजोआ दासिम मोजाङैनो बैसागोखौ फालिबाय दं बेखौ जोङो एबार फैगौ बोसोरावबो जों फालिगोन मोजांसिन खालामनो जोङो नाजागासिनो दं माने नै गासिबो न'खरनिफ्रायबो ओंखारबोजोबनाय खासे बोराय बुरि गथ' गथाय बेफोर माने जोंनि समाव दामग्रा देग्राखौ सिखायना लानो रोङासै नालाय दा दुल दामग्रायानो खासेल' जानानै दं जों गामियाव ओमफ्राय सिफुं सुग्राबो गैथ'वा खासे मानसि सिखायगासिनो लाखै फैगौ बोसोराव माने एसे आपग्रेड जासिनगोन आरो दा नै जोंनि सेकेन्ड न'खर गामिनि लागायलायबायानो नै सेकेन्ड न'खराव फरायनो
दा फैनानै जोंहानि फालायाव मोनफैबाय लोगोफोर आं दा नैखिजा नै आं माने थरायनाया इफोर माखा जगार लाफैबाय ओमफ्राय मेडामा बुटखिनिखौ रुनानै दोनदो हो मेडाम बुदाखौथ' जागोन जायाखै जादों ओमफ्राय आरो लोगोसेनो थरायनाया गयनि रेडि खालामखानानै दोननो नागिरबाय मानो होनबाथाय ओरैनिफ्राय फैदो नालाय न'खरसे बारनानै जोंहा न'खर मोनसिगोन होमबाना जानाय लोंनायनि एसे बुद्रुनानै गरनै जानानै सेरे कापसे जुमाय कापसे लोंसिगोन आरो थरायना माबायदि हो हासिंनालाय हाख'वा आं हासिंनालाय हाख'वाखै ओमफ्राय ओमफ्राय मावग्रानै दोनखायो आं ओमफ्राय हासिंनालाय माने न'खरसे सिगां थानायनि माबायावनो फैखायो इयो जेनेबा ओरै न'खरसे हाबबोनो दंबावो होमबाना जोंहा न'खर मोनगोन होमबानिया फैखाबाय आरो इयो मा होनबाय दे सैथान नुबाय माबोरै होनदो बे सान्दुं गोसोआव मोसानानै हिटबो ओमफ्राय आरो गरमबो मोनदो इन्टारेस्टआव बावगारोबो दा जोंहानाव हाबफैबाथाय माबायदि मोसागोन नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर नै एबार जोंहानाव मोनफैबाय गासिबो मोसा Mane gaban bila sana. Sini bae. Soma. Aku menang sebenarnya. Video là bây giờ. Đây video là nó là bây giờ. Cho ra để. Hatiau lah nangan nih mbak, hatiau nangan. Roro. Kita mantan kaman lah. Oh, kaman naga ba mari sung sarang mga sarang de. Oi, papa. Oi, jalan bagus. Pakai lem itu ya.
Dong. Cầm đâu con tre muốn chăn chứ. Dede, last konser vô đây. Last konser. Milih deh. Besar sama abra. Ih, turunnya. Dede.